दिनै 2 अक्ट'बर आरो दिनैनि गोथार सानावनो भारतनि माहारिनि बिफा महात्मा गान्धी बिथाङा जोनोम जादोंमोन आरो बिथांनि आदर्श आरो नीतिखौ गासै बुहुमनाङैनो दिनैहाय माने गनायनानै बिथांनि जोनोम सानखौ बुहुमनि नन भाइलेन्स हिंसा गैयै सान हिसाबैबो फालियो। दिनै UPPL हानजाया नैबे बिथांनि जोनोम सानजों लोब्बा लाखिनानै दिनैहाय बिथांनि जोनोम सानखौ फालिनायजों लोगोसे फुंनि 8 बाजिनिफ्राय बेलासिनि 2 बाजिसिम सानसेनि धरना हाबाफारिबो लाफादों। गुबै जाहोना जाहैबाय जे माहारिनि बिफा महात्मा गान्धी बिथांनि मुङै भारत सरकारा बिथांखौ मान होनानै सन्मान होनानै बिथांनि मुङै जे स्किम फोसावदों Mgnrega दा नैबे Mgnrega स्किमखौ लानानै जोंनि नैबे आगुनि BTC आवहाय गोबां माने जाख्ल'नाय गोबां माने करापसन जों बयबो मिथिगौ। जब कार्डनि मुङाव माने मेम्बार चेयारमेन सोरबा GRS बिथांमोना जोंनि गोरिब मानसिफोरखौ गोरिब रायजो राजाखौ माने सुस्रिनानै जानायखौ जों नुदों। दा बेनि थाखायनो दिनै नैबे सिबिनां महात्मा गान्धी माहारिनि बिफा बिनि जोनोम सानजों लोब्बा लाखिनानै बिथांनि मुं होनानै जोंनि बे आगुनि BTC ओनसोलाव जे बिथांखौ अबमानना बिथांखौ माने अखनमान खालामनाय जादों। दा बेनि थाखाय दिनैहाय जाय बिथांमोना जोंनि गोरिब गुन्द्रा माने रायजो राजानि जब कार्डनि मुङै बे Mgnrega स्किमावहाय खामानि मावनाय मुङै बा फैसा जाख्ल'नाय बे फैसा जाख्ल'नायखौ नायबिजिरनांगौ, CBI इनक्वायरि होनांगौ आरो दायनिगिरिखौ साजा होनांगौ होननानै दिनै UPPL हानजाया माने बेवहाय धरनानि हाबाफारिबो लाफादों। नोंथांमोना माबायदि एक्सन लागोन होननानै फोथायनाय दङ? जोंहा फोथायनाय दङ आगुनि BTC आरो दानि BTR आवहाय जिहेतु BPF आगुनि BTC खौ BPF हानजाया खुंबाय थादोंमोन। बिथांमोना 17 बोसोर खुंबाय आरो थांनाय एप्रिल दाननि 2020 मायथाइनि 27 खालार खालि बिथांमोननि खुंथाया जोबनाय लोगो लोगो माने नैबे BTC आगुनि BTC आरो दानि BTR ओनसोलावहाय सरकार बेवहाय गैला। ओंखायनो रायजोपालनि सासन बेवहाय जागासिनो दङ आरो जोङो मानव गेदेर रायजोपाल माने बिथांनो जोङो सिगाङावबो मेम'रेन्डाम होखांबाय। जोंनि रायजो राजानि जिखिनि जेंना दैबानाजों जि गोबां गामिफोरा बिलीन जालांबाय सालबारि साब डिभिजननि सिङावबो। ओंखायनो सालबारि जिल्ला UPPLनि जानानै आं फोथायनाय दङ जे महामान्य रायजोपाल भारतनि गाहाय मन्त्रि मानगोनां नरेन्द्र मोदी बिथां आरो आसामनि गाहाय चिफ मिनिस्टार गिबि मन्त्रि सर्बानन्द सन'वाल बिथाङा निश्चय नैबे जोंनि जि धरना बे धरनानि गेजेरजों जों मेम'रेन्डाम होगोन, जि जों दाबि दैखांगोन बे दाबिखौ निश्चय सिगाङाव दोननानै बिथांमोननि सायाव माने निश्चय साजा दा बिथांमोनखौ आयेनगत भाबै जिखिनि साजा होनांगौ बेखिनि साजाखौ होगोन होननानै जोंहा फोथायनाय दङ। प्रथमे आजिर এই কাৰ্যসূচীৰ জৰিয়তে সমগ্ৰ BTR-বাসী ৰাইজক আমাৰ গান্ধী জয়ন্তীৰ আন্তৰিক শুভকামনা জ্ঞাপন কৰিছোঁ। আপোনালোকে জানে যে বিগত সময়ত আমাৰ এই BTC অঞ্চলত যি শাসন চলিছিলে তেওঁলোকে জব কাৰ্ডৰ হাজাৰ হাজাৰ কোটি টকা তেওঁলোকে কি কৰিলে, দুৰ্নীতি কৰিলে, সেইবিলাক লুণ্ঠন কৰিলে। জব কাৰ্ডৰ যিখিনি ধন আছিলে সেইখিনি তেওঁলোকে আত্মসাৎ কৰিলে আৰু সেই যি জব কাৰ্ডৰ ধন আত্মসাৎ কৰিলে বা Mgnregaৰ যি আমাৰ জাতিৰ পিতা মহাত্মা গান্ধীজীৰ নামেৰে যি নামাকৰণ কৰি পেলাই যি আঁচনি ভাৰত চৰকাৰে ৰূপায়ণ কৰি আছিলে 2005 চনৰ পৰা, সেই Mgnregaৰ ব্যাপক কেলেংকাৰী হৈছে, ব্যাপক দুৰ্নীতি হৈছে আৰু সেই দুৰ্নীতিৰ আমি CBI তদন্ত বিচাৰি আজিৰ এই মূলতঃ আমাৰ এই ধৰ্ণা কাৰ্যসূচী আমি লৈছোঁ। লগতে যিখিনি জব কাৰ্ড আমি দেখিবলৈ পাইছোঁ যে প্ৰাক্তন চেয়াৰমেন মেম্বাৰসকলে
নিজৰ ঘৰত তেওঁলোকে ৰাখি থৈছে সেই জব কাৰ্ড আৰু বেংকৰ পাছবুকসমূহ ঘূৰাই দিয়াৰ কাৰণে আমি দাবী জনাইছোঁ লগতে এই সমগ্ৰ যি কেলেংকাৰী এই সমগ্ৰ কেলেংকাৰীৰ মাজত বেংক বিষয়াসকল সোমাই পৰিছে তেওঁলোককো তদন্তৰ আওতাত আনিব লাগে জিআৰএছ সকল আছে বিডিঅ'সকল আছে তেওঁলোকক সকলোকে তদন্তৰ আওতালৈ আনি পেলাই ৰাইজৰ যিখিনি প্ৰাপ্য এই ৰাইজৰ প্ৰাপ্য ৰাইজক উভতাই দিয়াৰ কাৰণে আমি আজিৰ এই ধৰ্ণা কাৰ্যসূচীৰ জৰিয়তে আমি দাবী উত্থাপন কৰিছোঁ আৰু স্মাৰক পত্ৰ একশ্যন ল'ব লাগিব আমি গণতান্ত্ৰিকভাৱে আজিৰ তাৰিখত আন্দোলন কৰিছোঁ আজি গান্ধী জয়ন্তী তাৰ লগত সংগতি ৰাখি আমি কাৰ্যসূচী আমি ৰূপায়ণ কৰি আছোঁ গতিকে শান্তিপূৰ্ণভাৱে আমাৰ বাপুজীৰ যি আদৰ্শ আছিলে সেই আদৰ্শৰে আমি আজি আমাৰ আন্দোলনৰ কাৰ্যসূচী আমি ৰূপায়ণ কৰি আছোঁ আৰু আমি যেতিয়ালৈকে ৰাইজে ন্যায় নাপায় তেতিয়ালৈকে আমি যুঁজ দি থাকিম আৰু ন্যায় অনাৰ কাৰণে আমাৰ আন্দোলন আৰু তীব্ৰতৰ হ'ব অনাগত সময়ত তেওঁ নাটক কৰি আছে এইবিলাক আজি অসম চৰকাৰত তেখেতৰ 3গৰাকীকৈ মন্ত্ৰী আছে তেখেত যিটো দলৰ সভাপতি সেই দলৰ পৰা 3গৰাকীকৈ মন্ত্ৰী ৰাজ্য চৰকাৰৰ মিনিষ্টাৰ মন্ত্ৰী হৈ আছে আৰু মন্ত্ৰী হৈ থকাৰ পিছতো তেখেতে নিজৰ কথাখিনি ৰখাৰ কাৰণে ৰাজপথত নামি পেলাই এই ভাওনাখন কৰাৰ কি দৰকাৰ আছিলে তেখেতে নিজৰ 3জন মন্ত্ৰীক কৈ দিয়ক নে তেওঁলোকৰ যোগ্যতা নাই যদি যোগ্যতা নাই কথা যদি ক'ব নোৱাৰে তেতিয়াহ'লে তেনেকুৱা নিমাতী মন্ত্ৰীবিলাকক কিয় প্ৰতিনিধিত্ব কৰিবলৈ দিয়া হৈছে তেওঁলোকে অনতি বিলম্বে কিয় মানে পদত্যাগ নকৰে আমি নিৰ্বাচন হোৱাটো বিচাৰিছোঁ আচলতে হাগ্ৰামা মহিলাই ডাঙৰীয়া আৰু বিপিএফ দলে প্ৰকৃতৰে নিৰ্বাচন বিচৰা নাই যদি বিচাৰিলেহেঁতেন দলীয়ভাৱে তেওঁলোকৰ যিখিনি মন্ত্ৰী তেওঁলোকে আঁতৰাই আনিলেহেঁতেন गिबि गिबियावनो आङो रादाब नायगिरि नोंथांमोननिसिम साबायखर बावग्रोबाय आरो लोगोसे रादाब नायगिरि बिथांमोननिसिम मोजां हामलायनायखौ जासिग्रोबाय नैबे समाव दिनैहाय जोंनि गेदेमा बापुजि महात्मा गान्धीनि दिनै जोनोम सान बे जोनोम सानखौ लोब्बा लाखिनानै बिथांनि जोनोम सानखौ मान होनायजों लोगोसे जे जोंनि गेजेरावहाय जिबायदि दुर्नीति जादों बिथांनि मुङै लाबोनाय Mgnrega बेनि मुंजोंनो लाबोनाय माखासे खामानिफोरखौ जोंनि गोरिब गुन्द्रानि माखासे माने सरकारनिफ्राय अनसुंथाइ फैनाय बे अनसुंथाइ फैनायफोरखौ माखासे जोंनि दुर्नीति माने दैदेनगिरिफोरा दुर्नीति खालामदों थांनाय समनि जायफोर सरकार सालायलांबाय जायफोर हानजाफोरा बिथांमोना जोंनि गोरिब गुन्द्राखौ जाख्ल'नाय सोबख'नाय माखासे बेबायदि Mgnregaनि मुङावहाय केलेंकारि खालामनायखौ जों नुनो मोन्दों आरो बेनिफ्राय मुक्त मोननो थाखाय नैबे दिनैहाय जोङो महात्मा गान्धी बिथांनि जे अहिंसानि मोन्थोरजों बिथांनि जे गियान होलांनाय बेजों लोगोसे नैबे दुर्नीतिया गैया जानांगौ हिंसा नीतिया आखायाव लानांगोन आरो लानो थाखाय जों नारसिनगोन जोंनि रायजो राजाफोरा गोरिब न'खरफोरा बे मोननांगौनि थाखाय न्यायखौ मोननांगौनि थाखाय जोङो दाबि दैखांगोन आरो लाथारनांगोन होननानैबो जों दाबि दैखांगोन